खुलुमबाय बेयो बड'लेण्ड एंखं टेलिभिजन दिनै 20 जुन 2025 शनिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायफिन लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां जेरावबो जाफुंसारगोन सुथुरखौ दिनै गोरलैयैनो फेजेननोबो हागोन बयजोंबो गोरोबनो रोंगोन मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानो हागौ सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननो हानायाव गोबां मुलाम्फाबो दिनै जानो हागौ रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन माबा मोनसे जेंनाजों दिनै मोगा मोगि जानांनोबो हागौ गोसोआव दिनै गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गियाननि आंखाल जानोबो हागौ माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनोबो हागौ समाजाव मान मोनगोन अब्लाबो नाथाय सांग्रां जानांगोन सोरनिबा गाज्रि नोजोरबो थानो हागौ रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां आयाबो दिनै बांनो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन बिमा बिफानि अननायफोरखौ दिनै मोननो हागौ अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ लोगोफोरनिफ्राय हेफाजाबखौ मोननो गोब्राब जागोन सोरजोंबा रायखुमा जानोबो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। मिथुन राशि गिबि हांखो ख स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ रांखावरियाव मोजां सिगांनि बबेबा आद्रा खामानियाव मावफुंजानायाव गोबां मुलाम्फा जानोबो हागौ बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन समाजाव मान मोननो हागोन मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानायाव गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव मान मोननो हागोन पजिटिभ साननो रोंगोन आरो गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हानायाव गोसोआव गोजोननाय फैगोन रांखावरियाव मोजां होनजायो मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ फरायसाफोरा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेलांनो हागौ गोसोआव दिनै गोनो गोथो साननायबो फैनो हागौ नेगेटिभ साननाय फैनोबो हागौ गोथों आरो गोग्गो साननो हानाय नङा सिगांनि बबेबा जेंनाया गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु खालामनोबो हागौ बहाबा दावबायोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो गुबुननिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ बयजोंबो गोरोबनो गोब्राब जागोन गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना
मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ गोसोआव दिनै गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा गियाननि आंखाल जानोबो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो न'खराव अननानै फैगोन गोबां खामानियाव दिनै मुखुबबो थागोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनिबो गोहोम गोग्लैनोबो हागौ सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो गोब्राब जानोबो हागौ तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन मावनो लानाय खामानिफोरखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजावबो मान मोननो हागोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां मोजां खाबु दिनै मोननो हागौ गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन समाजाव मान मोननो हागोन सोरबा गोजाम लोगोजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गुबुननिफ्राय हेफाजाब मोननो हागौ बिसि फिसायनि गेजेराव दिनै अनलायनाया बांगोन सोरबा गोजाम लोगोजों गोबां मोजां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरबा लोगोजों दिनै बाख्नाय जानोबो हागौ सिगांनि बबेबा आद्रा खामानिया दिनै मावफुंजानोबो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन माबा नङा मोनसे मोजां खौरां मोननोबो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन समाजाव मान मोननो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन लोगोफोरनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन गोबां रोखोमनि सिगांनि जेंनाखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनोबो हागोन बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां मोननायाव लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां मोजां खाबु दिनै मोननोबो हागौ समाजाव मान मोननो हागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ न'खराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांगोन गोदान खामानियावबो दिनै आखाइ होजेननो हागोन बिमा बिफानिफ्राय अननायफोरखौ मोननो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांनो हागौ सरासनस्रायै दिनै साना जोबोद मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां मोजां खाबु दिनै मोननो हागौ सिगांनि बबेबा जेंनाखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन आरो आयाबो बांनो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन बिमा बिफानि अननायफोरखौबो दिनै मोननो हागौ
बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ माबा नङा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव बारा मोजां नङा होनजायो बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो सोरजोंबा थगायजानोबो हागौ गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन सरासनस्रायै दिनै साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ दिनैनि राशि फरायनाय एसेनोसै जोबनायाव बेखौनो खालायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों